Praise the Lord नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव आरोबाव बरायबावबाय। बे भिडिअखौ आं बानायदों जायफोरा दिनै कासिकत्रा प्रेयार सेन्टारखौ नुनो मोनाखै बिथांमोननि थाखाय आं बे भिडिअनि गेजेरजों प्रेयार सेन्टारखौ दिन्थिगोन। 2 नं कासिकत्रा उर्वशी ब्रह्म गार्ल्स स्कुलनि एसे सानजा जों मोनसे ब्रिज मोनगोन आरो बे ब्रिजनि खोलाजों ससे हाबबानो सिदा थांनाय लामा मोनसे दङ। बे ससे खोलाजों हाबलांनानै थांबानो कासिकत्रा प्रेयार सेन्टारखौ नोंथांमोना मोनहैगोन। आङो दिन्थिलांबाय थागोन बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना नायलांबाय था। बे ब्रिजआ मोनसे हाइवेनि मोनसे ब्रिज। जोङो फैनानै हाइवेनिफ्राय ओंखारबोबाय ब्रिज सेरनिफ्राय आरो बे ओंखारबोनानै बे मोनसे लामा प्रेयार सेन्टारनि लामायाव हाबबाय। हाबनानै थिंनि बेरा मोनबाय, बाउन्डारि थिं मोनबाय। दा जों कासिकत्रा प्रेयार सेन्टारनि गेटखौ मोनबाय। बेनिफ्राय बे सिदा थांनाय लामाया कासिकत्रा मेन बाजारखौ मोनहैगोन। बेयो सेन्टारनि माइ दुब्लि। सेन्टाराव 2.5 बिगासो जागोन बे माइ गायग्रा दङ। बे सिदा लामा नायलांबाय था नोंथांमोनहा। बे साइडजोंबो सिगाङाव माइ गायोमोन। बे स्टेज सभा जाग्रा स्टेज। जोङो थांबाय थागोन। बे आगदाजों नुहुरनाय गुफुर न'आ गिर्जा। बेवहाय बयबो गिर्जा हाबो। बेमारिफोर, फास्टिं थानो फैनायफोर आरो फाग्ला फाग्लि बेहायनो गिर्जा हाबजोबो। दानिया आं नोंथांमोननो देखायगोन, दिन्थिगोन बे 24 आवार्स प्रेयार हाउस। जायफोरा प्रेयार सेन्टाराव थाग्राफोरा बेहाय प्रार्थना खालामबाय थायो 24 आवार्स। मानसिफोरनि प्रार्थना रिकुवेस्ट खालामहरनाय मानाय बेवहाय थानानै बिसोरो प्रार्थना खालामो। बे कासिकत्रा प्रेयार सेन्टारनि ओंखाम संग्रा। प्रेयार सेन्टाराव थाग्राफोर जानाय लोंनाय बावनो खालामो। बेनो ओंखाम संग्राया। बे कासिकत्रा प्रेयार सेन्टाराव आर'ज खालामग्रा बैस्रां बसुमतारीनि थाग्रा न'। बैयो वार्कार दङ, बिसोर थाग्रा आलदा आलदा रुम दं। बे जिरायसालि, साइकेल बायदिसिना दोनग्रा जिरायग्रा बावनो एटाच दङ। बे जाहैबाय कासिकत्रा प्रेयार सेन्टारनि फास्टिं थाग्रा, बेमारि थाग्रा। बेमारिफोर फास्टिं थानो फैनायफोर बे रुमावनो थाजोबो। 12था रुम दं बाहाय। बे जिरायनानै थानाय नुनाया गासिबो फास्टिं थाग्रा, सोरबा बेमारिफोरनि पेरेन्टस, बेमारिजों थाफाग्रा बेबायदि जोब। सोरबा गावनो बेमारि फास्टिं थाफैदों, इसोरनाव आर'ज खालामजाफैदों। बेयाव गासिबो फिलाप जोब रुमा। मोनफा मोनफा खथा दङ, 12था खथा। बे 12था खथायाव बेमारिफोर, सोरबा फास्टिं थानो फैनायफोर थायो। नैबे जाहैबाय फाग्ला फाग्लि खानानै दोनग्रा रुम। बाहाय रुम 3 दङ, दा खालि जाथ'नानै दं। साननैसो सिगां हामनानै गलांबाय। नैबे बै खुन्थिया जाहैबाय बेमारि फाग्ला खानानै दोनग्रा खुन्थिया। बे मोनसे रुम। दरजा खोरखि मोनसेबो मोजां थाया, सौखिबो होजाया बिसोरनो, सिफायजोबो।
आरो जिन्ज्रिखौ बस'यो माबा मोनसे बुस्थु मोनबाथाय ओरैनोबाबो जिन्ज्रिखौ बस'यो बेखायनो खाथियाव जों जेबो दोननो हाया। दरजा मोनसेबो गैया दे। नोंथांमोना मानो दरजा खोरखि होआखै होननानै साननो हागौ, खिन्थु बे फाग्लि फाग्लाफ्रा गासिबो बेखौ सिफायजोबनाय। सिगाङाव दरजा खोरखि दंजोबोमोन, सौखिबो मोजां होजाया। अननानै सौखि होगोन, बुफायनानै लागोन। ओंखायनो बे दंखल वाटार सिस्टेम बे बेमारिफोर फाग्ला फाग्लिनि पेरेन्टसफोर ओंखाम संनानै गावबागाव रुमाव लानानै थाङो, बावहाय ओंखाम संनानै। आरो सोरबा गेस गोनांफोरा गावबागाव रुमाव संजायो। फारसेथिं थाग्राफोर संजाग्रा रुम न' बे ओंखाम संग्रा। सानथामनि उनाव खनसे रेस्ट लायो, सानथाम द्राय थानानै रेस्ट लायो। 12थानि उनाव मेगि बा साहा बायदिसिना जाग्रा लोंग्रा जायो, खिन्थु ओंखाम मोनजाया, ना बेदर मोनजाया, जेबो मोनजाया। सानथामनि उनाव खनसे जाबाय, 12थानि उनाव मोनायाव एसे जाबाय, बेनिफ्राय आरो 1.5 दिन थानानै रेस्ट लायो आरो बेबायदिनो 40 दिन, 21 दिन, 10 दिन, सानबा सानथाम बिदि फास्टिं थायो। नैबे महिलाफोरनि न' महिला बिमाफोर एस'सिएशननि महिला बिमाफोरा बाहाय फास्टिं थाग्रा। माबा मोनसे प्रग्राम जाबा बाहाय थायो। गेजेराव बेबायदि फैलाव फोथार दङ, मानसिफोर जिरायनो मानो मोजां बे जायगाया। नोंथांमोना बे जायगाखौ नुबाय, कासिकत्रा प्रेयार सेन्टारखौ। नोंथांमोना दा फैयोब्ला इजि हासिगोन आङो आसा खालामो। धन्यबादसै, बे भिडिअखौनो आं नोंथांमोननो बानायबाय। थेंक इउ फर वाचिं।